क'क्राझार जिल्ला VPI व'टार्स पार्टी इन्टारनेशनेलनि गोलाव साइकेल रेली। क'क्राझार जिल्ला VPIनि बानजायनायाव थांनाय सान एबा मैया 7 अक्ट'निफ्राय व'टार्स पार्टी इन्टारनेशनेलआ दतमा ब्लकनिफ्राय जागायनानै फैगौ 9 डिसेम्बर अक्ट' सानथामनि हाबाफारि लानानै व'टार्स पार्टी इन्टारनेशनेलआ फैगौ 9 डिसेम्बरसिम सानथामनि हाबाफारि लानानै गोलाव साइकेल रेली हाबाफारि बानजायदों। आखायाव बेनार प्लेकार्ड लानानै होस्रिखाव BJP हाय हाय, डिवाइड GDP 50-50, VPI जिन्दाबाद बायदि स्ल'गानजों साइकेल रेली खालामो। मख'नो गोनांदि दतमा ब्लकनिफ्राय जागायनानै कसुगाव सराइबिल जानानै साबकाथा आरो जोबथारनायाव क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावख'सिम साइकेल रेली खालामगोन आरो गावसोरनि गासै दाबिफोरखौ जिल्ला बेंगिरिनि जोहै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनिसिम गोसोखांलाय दैथायहरगोन होननानै फोरमायदों क'क्राझार जिल्ला VPIनि IC मिजिं ब्रह्म बिथाङा। क'क्राझार जिल्ला व'टार्स पार्टी इन्टारनेशनेलनि साइकेल रेलिया जाहैबाय जोङो दिनै 7 तारिख डिसेम्बरनिफ्राय लानानै जोङो फैगौ 9 तारिख डिसेम्बरसिम जोङो लादों सानथामनि हाबाफारि। जोङो सानथामनि हाबाफारिनि गेजेराव जोङो 9 तारिखखालि जोङो DC अफिसनि थ्रुयै DC सारनि थ्रुयै जोङो आसामनि चिफ मिनिस्टार आरो इण्डियाननि भारतनि प्राइम मिनिस्टारनिसिम जोङो भटारशिप डिमान्ड आरो बे आसामनि माखासे दैबानानि जेंना आरो बेजों लोगोसे जोङो EVM जायनाखि EVM दा माबा जानानै दङ, बे भारत हादरनि गेजेराव बे EVM मोनसे गाज्रि भट माबानि गेजेराव थगायगासिनो दं। बिनि थाखायबो जोङो बे डिसिजनखौ लानाय जादों व'टार्स पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय। फैनानै दतमा ब्लक अफिसनिफ्राय VPI ब्लक अफिसनिफ्राय लानानै जोङो सराइबिल फैबाय, कुसुगाव फैनानै जों दा साबकाथायाव दंफैयो। दा जों साबकाथायाव दिनैहाय 5 बाजिनाय लोगो लोगो जों जिरायथ'गोन आरो गाबोन फुंनि जोङो 8 बाजिनिफ्राय जोङो स्टार्ट खालामगोन आरोखि जों गाबोन 8 बाजिनिफ्राय। आसा नोंथांमोननि गुबै दाबिया मा दाबि? जोंनि गुबै दाबिया जाहैबाय मेन एक नाम्बाराव जाहैबाय भटारशिप डिमान्ड, जे जोंनि भारत हादराव संबिधानिक हिसाबै इण्डियानि कनस्टिटिउसन हिसाबै जे भट होग्राफ्रा 5 बोसोरै भट होनायनि गेजेराव जोंहा GDP हिसाबै जोङो मोननांगौ जोंनि मुलुग बिसुआ बे व'टार्स पार्टी इन्टारनेशनेलनि थांखिया।